बेलेखायनो हामबाय जों दिनै सफायलायखा दिनैयाव सानखला गामिनि महन सदर पारा आरो हायमान गावनि थांगाय अ गामियाव दिनै दाखु अफरा रबीन्द्र देबबर्मा बेलेखायनो सरि हामजाङै गलाय दं बिसनाव ब आयं मोयं बथां मालिया आनबागे जों खबर माखा दिनै तिब्रा मथानि जों खबर माखा खबर मान उलो जोंनो दिनै बबा ग्राबो साहर दङ जेनरक ननि गामियावबो जुदि नादि हाया दंहांगाय कुलुम दंहांगाय नरक सुबालायदि अमा सुबाखांगायनो जों दिनै जे अतिफ्रा जे एनजिअ बिनि गायसा नाहारमुं आबो सबल लोंनाय अनबागै जों दिनै अजागाव दिनै आखबका रबीन्द्र देबबर्मा सुबाना बागै जों सफायलायखा दिनै सिमना आमजायनि गोबांमा दिनै तिब्रा मथानि सामुं थांनाय दिनै सिख्लारक बरक बेलेखायनो मय सामुङाव तेबो आगुलाय दङ जों दिनै गामियाव जों तेबो जारा आमते बेलेखायनो सरि जायाङै दखा गावनि कुटुंबाया आमतेनो जों सुबालाय दं जों नाहारो जे तीन तिब्रा हावा जों जतनो पालखाय जतनो गाहाम गोरों दंथों जों मुनायो जों जेमन गाहाम गोरों दङहाय जत बरनो गाहाम गोरों दंथों केबो जाते कष्ट थायै दुख माने गलायदा दंथों जों आबोनो नाहारमुं जे तिब्रा मथा जों दिनै तिब्रा सारा तिब्रायावनो महाय गुबुननि जागारावबो सुबालाय दंलायो जों माहागाय जों थिनांगो तेबो सुबानाय बनबो जों सुबा फायनाय महाय तेबो हागाय जों चाय दंनाय जों तेबो सुबाना बागै हामबाय जतन जों साइमानो दिनै बुबाग्रानि बिजान गायसनो जों बिबा साबो दङ बिनबो सानो ओमफ्राय जों जतनो बालके मिलुलाय थांजागे दंनानै ओमफ्राय आबन परे दिनै बिनि थाखायसो बिजान दङ जत जे हांगा जायो दंमोन दङ जों बेसोर मानसा जतनो मिलुयाखै जों नमरनो माने बोसोर दति हासाल खायमान बाहायगे खायमान जोंहाबो दङ नाय दङ सिमनानि तिब्रानो खानि सिख्लाथाय अखररक जतनो मिलुयै बिनि बिजानाव सामुखाय दङ ताहामनो जों नुबि दङ ओमफ्राय आबन बागै जों थानाय ते सिगां दुइटा सप्ताहआव जों डिफारेन्ट एरियायाव थाङै सुबाखा ओमफ्राय बिनि जों तेगा जागा थायमाने जों तेगा जागा फैगे जों दाबो बुसखाङाव तेबो जों अमाहाय खाय थानाय दिनै बिजान बुबाग्रानि बिजान जेतमोन जोंहा मिसानो सामुखाय थांलाबागै नंनो सावो ते दिनै जतन महन बरनो सावो